हाग्रामा नोंथाङा जुदि हौवाब्ला गामसा गानग्राब्ला दख'ना गानग्रा नङाब्ला एसेमब्लियाव 4-5 तारिख एप्रिलाव फै, आं नोंथांखौ चेलेन्ज खालामो। लोरबांथि माने हाग्रामानि थाखायल'सो बिपिएफ दं नालाय, बिपिएफ हिसाबैथ' गैलानो, हाग्रामा गैयाबानो बिपिएफ गैखाया। खिन्थु मोनसे खोथाया, डेम'क्रेसि होननाय मोनसे हादोराव वान पार्टि वान मेन, वान फिल'सफि, वान आइडिअ'ल'जि, बे मालाबाबो एक्सेप्ट जाया। मानोना 17 बोसोर हाग्रामाया मानसिखौ उनजों थानानै देगार सुयै सुयै खुनि खालामनायनि थाखायनो पलिटिकेलि मानसिफ्रा गुबुन मोनसे अल्टारनेटिभ लामा लानो हायाखैमोन। बिनि जाहोनाव गिनानै बिसोरो थाखोमादोंमोन, रायजो राजाफ्रा सिरि थादोंमोन। खिन्थु दिनै जोंनि इउपिपिएल दोलोआ मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननाय आरो बानजायनायाव साफ्रोमबो मानसिनो राइट टु स्पिचखौ माने मा गुदि मोनथायखौ होनाय जादों, जायनि जाहोनाव बयबो उदाङै ओंखारबोनो हादों, उदाङै मावनो हादों। जायनि जाहोनाव हाग्रामानि जा दानाय बिपिएफ पार्टि, बे पार्टिखौ गैला होनबाबो गोरोन्थि जाद्राया। जों जुदि मोनसे सोदोबजों बुङोब्ला गैला। गोबां लाबोदों। गोबां लाबोनायनि गुबै माबायानो जादों नैबे 4 आरो 5 माबायावहाय एप्रिल दानाव जोंहा एसेमब्लि जागोन। बे एसेमब्लिनि गेजेरजों बिथांमोना हानि बाथ्राखौ लानानै गोबां कुइसन सोंनो नागिरदों। आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बिथांमोनखौ कुइसन खालामहरदों आरो नोंथांमोनाबो लोगो मोनबा खालाम। जोंनियावहाय दा प्रुफ दङ, आखाइयाव प्रुफ दङ। बिथांमोना propose reserve forest and reserve forest, बे मोननै खोन्दोनि हाग्रा ओनसोलनि हायाव बिथांमोना हाग्राखौ दंफां लाइफांखौ दानख्रुबजोबनानै गावसोरो हाजार हाजार हेक्टर हायावहाय, बिगा नङा, हाजार हाजार हेक्टर हायावहाय बिथांमोना साहा बागान, राबार बागान गायदों। बेखौ जोङो फैगौ एसेमब्लिनि गेजेरजों बिथांमोननि राबार बागान आरो साहा बागानखौ एरखुनायनि मोनसे प्रस्ताब लानो नागिरदों आरो बिथांमोननि खुगाजोंनो जोङो लाहोगोन। मानोना बिथांमोना डिस्ट्रयारफ्रा माबोरै दिनै मोनसे हालामखौ जौगाहोफिननो थाखाय, मोथांखोर खालामनो थाखाय एफरेस्टेसननि थाखाय मोनसे प्रजेक्ट लागोन। बिथांमोननोनो जोङो दायथ'खौ होनाय जागोन। मावनो हादोंना हायाखै, मोनसे बुस्थुखौ जों मावनो हायाखै, दै बिथांमोना जे 30,000 कौटि जाखोमादों, बे जाखोमानायखौ जों दासो खोन्दो खोन्दो खालामनो हादों। बे 30,000 कौटिनि एक्सनखौ जोङो लानो हाथ'वाखै होननानै बुंनांसिगोन, लानाय जाथ'वाखै नालाय। खिन्थु जोङो प्रजेक्टखौ सिङाव लागासिनो दङ। साननैसो उनाव मुनमुननि बिगुमैया मा जागोनथाय, मुनमुनखौ आं गाबजानोसो गिदों सिबायखौ नायनि। मानोना बिथाङाथ' बिआरटिएफनि गेजेरजों, बिथाङाथ' गुबुन गुबुन हानजा दानायनि गेजेरजों बर' हारिनि गेजेराव थैनि बानाखौ बोहैहोबाय आरो बोहैहोनायनि प्रजेक्ट लादों नामा, जों बेखौसो गिनाय मोन्दों। मानोना हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि बिबोनां मुनमुन ब्रह्मनि गेजेरजों जोंनि मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि सरकारखौ थैग्लुंनाय सिथारग्लुंनायनि अनजिमाया बारा जाबाय होननानै जेब्ला बिथाङा मोनसे रायजो राजानि सिगाङाव नंखाय स्टेटमेन्ट होयो, बे स्टेटमेन्ट होनायनि गेजेरजों जों मोनसे मोनामनायसो मोन्दों, मोनसे हमदांनोसो हादों मुनमुन ब्रह्म आरो हाग्रामा मोना सिङावहाय ब्लाड सेटनि माबा मोनसे पलिसि लादों नामा, जों गिदों। आरो ओंखायनो नोंथांमोनाबो सांग्रां जा। बिथांमोना बबेथिं थाङो, बबेथिं मायो, हयथ' बिथांमोना जिखुनु मुहुर्तआवनो लानजाय साखोनो हागौ, बेखौ जों नोजोर होनांगोन। हाग्रामा बिथाङा जे बुंबाय थादों, गुबुन जिथु नोंथांमोननि जिथु पार्टि, बेखौ बुंनायनि लाइसेन्सआ जाथ'वाखै होननानै, दा मा ओंथि थानो हागौ बे बाथ्रायाव? बुंनायनि लाइसेन्स माने? रायनायनि लाइसेन्स मोनाखै होननानै बुंबाय थादों, मा ओंथि थानो हागौ? रायनायनि लाइसेन्स माने जाम्बाया मोनसे खोथाखौ मानो क्लियार बुङाखै। आं गिख'थारलै, आंनाव हिनजाव बिख्लोसो दङ, आं नंखायनो एसेमब्लियाव दाबो बाहागो लानो हायाखै होननानै मानो बुंनो हायाखै? बेखौ बुंग्रोथों बिथाङा। आं बिखा फोरदानानै दाबो बुङा।